तो लोगोफोर नैबे भिडिअआ जे जाय हिन्जावखौ रायजोफोरा एमब्रा एमब्रानो फाथैलाय बिसि होदों नैबे भिडिअआ गोबां भाइराल जादों आरो भाइराल जानायजों लोगोसे रायजोफोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे सावरायजानाय ओरैबायदि मोनसे साननो गोनां बाथ्रा तो बिनि सायाव नैबे फंनैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नैबे जाथाया जों गासैनिबो गोसोखौ दिनै हिन्जावफोरखौल' नङा माखासे हौवा माहारिफोरनि गोसोखौबो दुखु मोनहोदों हिन्जावफोरखौथ' बाद हो आरो हिन्जावफ्राथ' बेसेबां दुखु मोनबावदों बेवहाय गोबां बाथ्रा ओंखारदों जे फाथैलाय बिसिनायाव थ' एमब्रा गोसो गैथारिखौनो बिसांबा लाख लांनानै माने संसार जाहैसिगोन आलो गोजोन थाहैसिगोन माने फैसा लानानैसो बेखौ फैसा होनानैसो बिसि होदों बेफोरबायदि नुनो मोनदों आरो बेवहाय ओरैबायदि गोसो गैथारि दा बै हौवाया एसेबां जाम्बाना बियो जाय फाथैलायखौ बिसिदों रायजोफ्रादि एमब्रा बिसि होदों आरो बेहाय माखासे हिन्जावफ्रा बुंदों आरो सेन्देलजों सिन्दुरखौ खोमोर बाप रे बाप दा बुंसै आरो सेन्देलजों माने सिन्दुरखौ खोमोर होदों बे खाफालनि जे बर' हिन्जाव बिनि सिन्दुर खाफालनि सिन्दुरखौ खोमोर होदों बे सिन्दुरनि गोहोआदि बेसेबां पावार जोंनि बाथौ धोरोम बा जिखुनु हिन्दु समाजनि जिखुनु गेजेरावनो नैबे सिन्दुरा जे बेसेबां गोहो बेसेबां पावार बेखौ बिसोर माने ओरैबायदि अपमान माने आथिंजों गाफ्ला होदों माने थैनानै थांनाय बायदि आरो बे ओरैबायदि इनाय जादों बेखौ सहायनो हायाखै दिनै बेखौ मिथिनायाव गलाघाट डिस्ट्रिक्टआव गलाघाट ओनसोलाव जादों होननानै बेखौ मिथिदों थ' बै गलाघाटनि एबसुफोर दङब्ला बै ओनसोलनि एबसुफोर दंब्ला इमिडियेटलि थांनानै बैसोर रायजोफोरखौ हमहैनांगौ आरो रायजोफोरखौ सेबहैनांगौ बे जाथायखौ मानि थाखाय खालामनाय बिनि अपिनियना मा बेखौ माने रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनांगौ ससियेल मिडियानि गेजेरजोंनो फोरमायनांगोन दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंनो भाइराल जानानै रायजोफोरखौ दुखु मोनहोदों नैबे खामानिखौ जायफोर एबसुफोर दङ बर' फरायसा आफाद नोंथांमोना थांनानै बे खामानिखौ मावहैनांगोन दिनै गोबां मानसिफ्रा दुखु मोनदों कमेन्ट फैदों आंनिया बिराद कमेन्ट सोंहरगासिनो बिनि थंखौ हर बिनि नाम्बारखौ हर एक्सन लाहैनो बेयाव सोंहैनांगोन बेयाव थांनांगोन अनेक खालामहैनांगोन नोंथांमोना जायफोर स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोर दङ खाथिनि दङब्ला खाथि ओनसोलाव दङब्ला इमिडियेटलि थांनानै बै रायजो हिन्जावसानि रायजो हौवासानि रायजो बाथ्राफोरखौ सावरायनांगौ ओरैबायदि दुखु नांथावना बे जाथाया सहायना थानो हायाखै रावबो दिनै इसेबां अपमान खालामदों बे सिन्दुरखौबो आथिंजों गाखोमान होलायनो होदों सासे हिन्जावा जानांगौ बियो बै हौवासानि बिमा आरो रायजोफ्रा साननांगौमोन बेहा जे इसेबां गोरलै गथ' दङ गोरलै गथ'खौ नुखानानै एमब्रा बोखाना होनाया बे ओरैबायदि आयेननि बेरेखा जादों बेखौ माने रावबो सहायनो हाया ओरैबायदि गोरोन्थि बिराद गिदिर गोरोन्थि मावदों जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर' समाजनि गेजेराव बे बर' हिन्जाव हौवाफोरनि गेजेराव बेखौ ओरैबायदि इनाय खालामनाय जादों लासिं खालामनाय जादों बेखौ रावबो सहायनो हाया बे फंनैसो बाथ्राखौनो बुंनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों थ' हाजासे शेयार खालाम इमिडियेटलि बिथांमोननि सायाव रायजोफ्रा एक्सन लानांगौ आरो जायफोर फरायसा आफाद गोबां दैदेनगिरिफोर दङ बैसोरो थांनानै एसे सोंहरनांगौ दिनै माने ओरैबायदि गोसारदों ओरैबायदि साननो गोनां जादों बे बाथ्राया रायजोफ्रा जे उन्दै गथ'खौ नुवाखै नामा बे गोरलै गथ'खौ लाखानाय नुनानै इसिबां माने एमब्रा बिसि होखो बे फाथैलायखौ थ' फाथैलाय बिसिनाया ओरैनो जाया हौवा हिन्जाव जुदि गोरोबलायाब्ला बिसोर सानैनि गेजेराव संसार जानाया जुदि फैमाल जाबायबा बैसोर बायदिखौ माने फाथैलाय बिसिना होयो सानैनिबो गोसोआ जुदि एखेब्ला नाथाय सोरबाया हिन्जावा जुदि गारा हौवाया गारो बेखौ गोबां बिजिरनांगौ आरो रायजोजों हायाब्ला बेखौ बिजिरसालिनि राहा लानानै बेखौ माने फायस्ला खालामनांगौ दा बेफोरबायदिसो जायो नाथाय एमब्रा रायजोआ बिसिना होनाया बे ओरैबायदि गाज्रि जादों ओरैबायदि गाज्रि बेखौ आरो रावबो मोजां मोना दिनै ससियेल मिडियाआव जेसेबांखिनि भिडिअ होदों बिनि सायाव जेसेबांखिनि भिडिअ बानायदों खालि गासैबो दुखु मोनदों गासैबो रायदों गासैबो रागा जोंदों बयबो दुखु मोनदों आंबो बिराद दुखु मोनदों नायनानै बिनि हिन्जावनि गाबनाय बिनि हिन्जावनि जे बुंनाय बाथ्राफोरखौ माने गोसोआव ओरैबायदि हाबनाय बायदि मोनदों आरो थ' लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव बिजिरनायखौ थारैनो लुबैयोब्ला
भिडिअखौ शेयार खालाम, हाजासे शेयार खालाम। बे फंनैसो बाथ्राखौनो नोंथांमोननो बुंनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन लोगोफोर।